आङो बेदर मोनजा बिब' सनाया मा बेदरखौ जा गोथांबो गोथाव मोनो संनायबो गोथाव मोनो भिन्दिखौ हेल' खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन बेलासि ओमफ्रायो आं दिनै बिराद गोजोन बिराद खुसि मानि थाखाय होननानै बुङोब्ला गाबोन सोरांबानो आङो बेदर मोनजासिगोन एकदमबारे जानो लुगैबाय बेदरखौबो एसे गोबाव जाथारबायना एकदमबारे मास मोनसे जाबाय गाबोनजों मास मोनसे जासिगोन ना सावन मासआ जोबसिगोन बेखायनो गाबोननिफ्राय बेदर मोनजासिगोन आङो माने मा बेदर जाजेननो जादों मा बेदर जानो जुदि नोंसोरो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंनि जानायनि भिडिअखौ आरोना कमेन्ट्सनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय बिब' सनाया मा बेदरखौ जाग्रोनो सिगांग्रो माने नोंसोरनो फोरमायबाय आरो आङो जेनेबा गाज्रि मोननो नाङा बिदि रागा जोंनो नाङा दे ओमफ्राय आं सोंनायखौ माने खुसिजों सोंदों आरो आं माने गाबोन मोनजासिगोन नालाय नोंसोरजों गासिबो शेयार खालामो नालायथो मा बेदरखौ जाजेननो सोंबाय आरो ना नोंसिनाव दाउ जानो ना अमा जानो ना जानो खिन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय दा आं जागोन ओंख्रिया जाहैबाय आलु भाजा बानलु गोथां ओमफ्राय बानलु गोरान एवनाय पापर ओमफ्राय दालिजों भिन्दिजों ओमफ्राय जानोसै आं दे आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनखायोना नोंसोरो जोबजासे नायलांबानो जाबाय आंनि ओंखाम जानायखौ दे ओंख्रिखौ लुनानै लाजोबसै आं आयो पापरा आं भिन्दी होनबाथाय जा गोथाव मोनो गोथांबो गोथाव मोनो संनायबो गोथाव मोनो भिन्दिखौ जागोन
जाखांबाय बाय बाय